এফেক্ট সার্ভিস একো নাই দাদাহঁত অকণমান এফেক্টছবিলাক মিলাই দিয়ক ৰিভাৰ্ব দিলে এইবিলাক অকণমান মিলাই দিয়ক আপোনালোকক কি ক'ম আৰু মই কৈ ভাগৰি গ'লোঁ সাউন্ড সিস্টেমক মই প্ৰত্যেকটা সাউন্ড মানে প্ৰগ্ৰামতে মই কৈ থাকোঁ আজি আকৌ পুনৰবাৰ ক'ব লাগিব নে নাই নাজানো যিহেতু কিন্তু বাদ দিয়ক পিছত কৈ আছোঁ सिबिजाथाव गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खुंगा 39थि जखनथाइ थान्दै जखनथाइनि जे दिनै हारिमु मोनाबिलि हर बे हारिमु मोनाबिलि हरावहाय सफैनो हानाय आंनि आंगोनिबो आङो आइ आफा फंबाय बिनानाव आदा बाजै आबै आबौ हारिमु मोजां मोनगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय अननायखौ जासिग्रोबाय आरो लोगोसे जौस्राङाव जिरायनाय मानगोनां सिबिजाथाव सार बिथांमोननिसिमबो